खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ धेमाजि जिल्ला जनाय जनखारिङाव थांनाय मोनाबिलिनि 7:30 समाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजिदों। बे अर खामनायजों गंबा गलाया खामनानै सेवहांगार जाजोबो। बे गलानि गेजेराव गंसे बर' हिन्जावनि दख'ना गलायाबो दंमोन। बे दख'ना गलाया माइदांस्रि गामिनि बिना बसुमतारीनि। खामजानाय गलादारफोरा खाफालाव आखाइ हमनो गोनां जादों। बे अर खामनायजों गंबा गलाया खामनानै सेवहांगार जानायाव 70 लाख रांनि मुवा बेसादफोरा खहा जायो। बे जाथायखौ अर खोमोरग्रा हान्जाया खौरां मोननानै जाथायथिलियाव फैना अरखौ खोमोरनो नाजायो, नाथाय ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय अरखौ खोमोरनो हानायनि सिगाङावनो गलाफोरा खामनानै सेवहांगार जाजोब्बायमोन। डिलिमिटेशनखौ लानानै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि गोख्रों अजद। डिलिमिटेशनखौ लानानै एबसु आरो इउपिपिएलआ रंजानानै बमा गावदों आरो अमा बेदर जादों। बेयाव इउपिपिएल आरो एबसुआ लोब्बा दं, बेनिखायनो बरायदों आरो अमा बेदर जादों आरो जोंनि लुबैनाय बायदि जादों होनना बिथांमोना डिमान्ड खालामदों। गोसो जाब्ला प्रमद बर'आ दिनै जा गाबोन जा मोनसे केबिनेट मिटिं लानानै मोनसे उदालगुरि आरो मोनसे क'क्राझार लकसभा जानांगौ होनना केबिनेट थिरांथा लाब्लानो इलेक्सन कमिसना गोरलैयै गनायगोन होनना गोख्रों बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। उदालगुरि लकसभा बियाबखौ दाफुंनांगौनि जोंनि दाबि खालामनायखौ मानिनानै लायाब्ला जों गासै जाथि जनगोष्ठीखौ लानानै आन्दालन खालामनो गोनां जागोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावो। आसाम पुलिसआ बिटिआर ओनसोलाव कमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन सुंद'यै KLO आरो बर' लिबारेशन आर्मी सुंद'यै BLA नि मुं लानानै रां दाबिग्रा 7 सुबुंफोरखौ हमनो हादों। बे खौरांखौ आसामनि DGP जिपि सिंहआ टुइट खालामनानै मिथिहोदों। बे 7 सुबुंफोरखौ आसाम पुलिसआ आसाम, नागालेन्ड आरो सोनाब बेंगलनिफ्राय खानो हायो। हमजानाय 7 सुबुंफोरनि मुं फारियै उदालगुरि टंलानि 43 बोसोरनि दावहारु बर', रौतानि 39 बोसोरनि अमित बर', कार्बि आंलं जिल्लानि 23 बोसोरनि बिजय तेरन, 45 बोसोरनि बुद्धिराम देबबर्मा, उदालगुरि जिल्लानि 34 बोसोरनि रेंगोना ब्रह्म, दरं जिल्ला धुलानि 23 बोसोरनि भुमसा चन्द्र बर', तामुलपुरनि 42 बोसोरनि काजल रय। थांनाय एप्रिल दानाव असमियाफोरनि बिहु मोसानायखौ गिनेस वार्ल्ड रेकर्ड खालामनायनि उनाव फिन असमियाफोरनि बिहु मोसानायखौ गोदानै वार्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय नाजागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। फैगौ 2026 मायथाइयाव राजथावनि गोदान दिल्लीयाव गासै 25,000 बिहु मोसागिरिफोरखौ मोसाहोना असमियाफोरनि बिहु मोसानायखौ गोदानै वार्ल्ड रेकर्ड खालामनाय जागोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।